बेखौ आरो बिहामजोखौ माजों जाहोनो माजों फिनो बे भिडिअखौ नुखांबाय जानांगौ फेसबुकआव बा इउटुबाव बा मेडियानि दारै नुबाय जानांगौ आरो आङो बेखौहाय नुनानै गोबां दुखु मोनदों गोसोआव गाबखांनाय सोमजिदों बेखायनो आङो फेसबुकआवबो पोस्टबो होदोंमोन आरो बे पोस्ट होनायाव नोंथांमोनाबो गोबाङानो कमेन्ट्स हरदों गावनि दुखुखौ फोरमायहरदों कमेन्ट्सनि थ्रुयै स' बेयावहाय आङो दिनैयो इउटुबावहाय मानि थाखाय भिडिअ बानायखो होननानै बुङोब्ला आं गोबां दुखु मोनदों आरो जिहेतु मिडियायाव नायनानै जोङो मिथिदों जे बिथांमोना दंफांनि फालांगि मावोमोन आरो बेयावहाय एक्सटेन्ड जानायावहाय बिथांमोना फाहामसालियाव थांनायावहाय पुलिसा हमनानै लांफैदों पुलिसा हमनानै लांफैनायावहाय केस रेजिस्टार्ड दङ होननानै बिथांमोना न'आवहाय बुंहरबाय न'नि मानसिया लायनो थांबाय न'नि मानसिखौबो बिथांमोना बुंहरबाय जे जेबो जिंगासिनो नाङा नोंथांमोना जे गाबोनो बिथांमोनखौ थिनहरगोन बिदि होननानै बेयावहाय न'नि मानसियाबो फैबाय जिहेतु पुलिसा बुंबाय आरो बिनि उनावहाय गुबुन पुलिसफोरा लांफैनानै बिथांमोनखौ बिदि गावथार हैबाय स' गावथार हैनायावहाय जोङो बेखौथ' मानना लानो हाया मानो होनना बुंबा पुलिसखौ जों पाब्लिकफोरनि रैखाथिनि थाखायसो गभर्नमेन्टआ होदों बा सरकारा होदों बेखौ बिथांमोनखौ जे आयेनखौ आखायाव लानो थाखाय बिथांमोनखौ रावबो बुङाखै खिन्थु बिथांमोना माने आयेनखौ आखायाव लानाय जाबाय आरोना दा जिहेतु बिथांमोना डाइरेक्ट गावथारबाय सानै मानसि रुंसारि जालांनाया एसेबां गोरलै खोथा नङा जानो हागौ जों खोनानाय बा जोङो निउसाव नुनानै जों एसेबां माबा माने जिमानखिनि दुखु जिमानखिनि बिथांमोननि फेमिलिया दा जागासिनो जेरैबायदि दुखु जागासिनो बेखिनिखौ जोङो जोङो एक्सप्रेसबो खालामनो हानाय नङामोन आरोना खिन्थु आं बुजिदों बा नोंथांमोनाबो गोबाङानो बुजिदों आरो जिहेतु जोंहा हारिनि थाखाय हारिखौ अनखांनाय बा हारिनि थाखाय जोंहा साननाय दङ बेखायनो जों गासैबो दुखु मोनदों नंगौ बेखायनो जों बर' हारिया गासैबो खौसेथि जानांगौ आरोना रावबो पलिटिकेलि माने बिदि पलिटिक्सआवहाय बेजों माने गावजों गावनो गोरोबालायालासिनो थानो नाङा माने दा जिहेतु खोथाया जाहैबाय बर' हारिनि सानै मानसिखौ गावथारदों स' बेयावहाय आफादनि खोथा फैया आरो जिहेतु आंथ' पलिटिक्सजों माने दासिम जेबो आखाइ गैथ'वा ना BPF ना UPPL जेबो गैथ'वा जास्ट आं भट होनांगौ भट होयो ओमफ्राय जायखौ आं सापर्ट खालामो जायखौ आं गोसो सिंजों मोजां मोनो बिथांमोनखौनो आं सापर्ट खालामो खिन्थु बे बेलायावहाय सोरखौबा माने आफादखौ बा सोरखौबा बिदि पलिटिक्सनि माबाफोरखौ आं रावखौबो माने डाइरेक्ट माबाहै बुंनो थाङा बे जिथु बर' हारिनि मोनसे गिख्रंथाव जाथाय जिथु जालांबाय बेयावहाय आङो बर' हारिखौ बयखौबो रावबो आफादनि बागै सानालासे गावजों गाव ज' जानानै बे जिहेतु बिथांमोना आयेनखौ आखायाव लानानै गावथारदों जिहेतु इमान दुखुनांथाव मोनसे जाथाय जालांबाय बेयावहाय जों गासैबो ज' जानांगौ नाखि सोरबा UPPL BPF बिदि सानलायलायनानै थानो नाङा जों बयबो बर' हारि फार्स्टआवनो फैगोन जोंहा बर' जिहेतु बर' हारि बेखौ साननानै नोंथांमोना बयबो लोगो जानानै बा आंबाबो गासैबो नोंथांमोनाबो ज' जानानै बेखौहाय जोङो जास्टिसखौ नागिरनो नांगोन बेबायदि सिरि थाबाय थाबा जानाय नङा आरो जिहेतु जोंहा अलरेडि BTR एकर्ड जाखांबाय जिहेतु पिस एकर्ड होननाबो बुङो बेखौहाय स' बेयावहाय जों गोजोनखौ नुनो मोनाखै दायो दा जिथु जालांबाय जाथाय जेनेबा आं सानदोंमोन आरो बा गोबाङानो आं दहाय मिडियायावबो नुदोंमोन जे सासे मानसिया गोबां मोजाङै माने बुंलांबाय आरो गोबां मोजाङै एक्सप्लेन खालामलांबाय जे जुदि नंमारगौमोनबाबो बिथांखौ हमनानै जे कर्ट दङ आयेनखौ माबानो थाखाय बेखौहाय बिजिरनो थाखाय कर्ट दङ बिथांमोना पुलिसफोरा जेनेबा आयेनखौ आखायाव लानाङामोन आरो डाइरेक्ट बिदि गावथारनाङामोन ओमफ्राय दा जिथु रुंसारि जालांनाय जोंसार बिथाङा 15 साननि गथ'बो दंमोन आरो बेनि जिथु जोंसारनि बिसिया गथ'खौ जोनोम होनानै 15 सानल' जादोंमोन बिथाङा फिजिकेलिनो स्ट्रं जायाखैमोन आरो मोनसे मेन्टेलि मोनसे प्रब्लेम लानांगौ जालांबाय जे फिसायखौ गोमाहोनाय दुखु बेखौ जोङो माने गुबुना बुजिनाय नङा आरो जायहा जाजादों बेसो बुजिगोन स' बेखायनो आङो BTRनि जिथु चिफ प्रमद बर' सारखौ आङो खावलायो जे बिथांनि न'खरनि बा बै सासे जिहेतु जोंसारजों लोगोसे गावथार जादों बिथांनि न'खरखौबो
नायफानो थाखाय आं खावलायनाय थाबाय आरो लोगोसे आंबो जिमानखिनि हायो आंनावबोथ' एसेबांखिनि जेनेबा आंबोथ' एसेबांखिनि एभेलेबल फैसा गैया आंनाव अब्लाबो आं बिराद दुखु मोनदों आरोना बे आदैनि जिहेतु बुंनाय आंनि बिहामजो आरो फिसौखौ आं माबोरै फिसिगोन होनना बुंनाय दुखुखौ आं बिराद दुखु मोनदों आरोना बिराद माने सानख'नो हायै दुखु मोनदों बेखायनो आङो बे साननैसोनि गेजेरावनो बिथांमोननि न'आवहाय नुजाथिनो थाखाय थांगोन आरो आं जुदि बायचान्स आं जुदि थांनो हायाब्ला बिथांमोननि एकाउन्ट नाम्बारखौ आङो बिहरनानै बिथांमोननो आं सोनानै हरगोन जा एसे हायो आरो आंबोथ' दासो स्ट्रागल खालामगासिनो आंबो साक्सेसफुल नङा आरो आं जा एसे इउटुबनि थ्रुयै नोंथांमोननि अननायाव आं जेसेखिनि खामायो बेखौहाय आं आंनि नांगौखिनि मुवायावनो बाहायो आरो न'आवबो एसे एनै हरो आङो आरो बेनि अनगायै दायो जाखिनि एसे आग्लायगोन बा एसे थागोन बेखिनिखौ आङो हैनो नाजागोन मदद हैनो नाजागोन एसेबां माने बिराद दुखु मोनदों आरोना इमान निखावरि न'खरनिफ्राय आरो बेफोरबायदि दुखु खस्थ' जानायखौ माने आं नायना थानो हायाखै नोंथांमोना जिहेतु डनेट खालामनायावबो गोबां नेगेटिभ कमेन्ट्स खालामनो हागौ खिन्थु आं बेफोरखौहाय एसेबां केयार खालामा मानो होनना बुङोबा नोंथांमोना जि बुंबाबो माबाबाबो आंनाव जेबो एफेक्ट जानाय नङा आरो आंनि जिहेतु एसे हरनायाव बै दुखुथिया न'खरा जे हेल्प जादों बेनो आंनि थाखाय माने गोग्गाथाव खोथा आरोना आंनि थाखाय माने बेनो गोजोननाय लाबोयो आंनि गोसोआवहाय स' नोंथांमोनखौबो आं खावलायो नोंथांमोना जिहेतु खाथिनि सोरबाफोर दङबा नोंथांमोना थाखा फैसा होनो हायाब्लाबो जेनेबा एसे दुखुआवहाय लोगो हैफा बा रायलायहैफा मोजां सुखु दुखु माबा हैफा आरोना जेनेबा खाथिफोरनिया आरो जाय एसे एनै होनो हायो बिथांमोनाथ' हैनो हागोन क'क्राझारावहाय आरो जोंनो न्याय नांगोन जोंनो जास्टिस नांगोन स' बयबो जोङो ज' जानानै ओंखारबोनांगोन आं बेखिनिखौनो बुङो आरो बिराद दुखु नांदों आरो जोङो बेखौनो सानगासिनो फेसबुक इउटुब नायबानो बेखौनो नुगासिनो गोबां दुखु नांदों आरो स' नोंथांमोनखौबो खावलायो आङो नोंथांमोनाबो जा एसे हायो हेल्प खालामबानो जाबाय आरो मा होनबावनो जाथायाथ' जानानैनो थांबाय जाथाय जाखांनायनि उनाव दा साजा मोननांगौआ न'खरनियासो सासे बैसोगोरा बिफा आरो जिथु हिन्जाव आरो जिथु गथ' 15 साननि बिथांमोनासो माने दुखु खस्थ'खौ मोनलांसिगोन आरो जिउनि मा होनबावनो आरो खिन्थु आं बेखौनो खावलायो आरो जोंनि जिहेतु लाइमोन सेंग्रा सिख्ला दङ बिथांमोनखौ आं मोजाङै थानो खावलायो जिहेतु फेक इनकाउन्टार जानानै नै ओरैनो बोलि जानांबाय बेखायनो नोंथांमोनखौ आङो मोजाङै थानो खावलायो मोनाफोराव जानला मोनला बिदि ओंखारथ'नाङा आरोना मा होनबावनो आरो दासिमबो जुदि बेफोरबायदि जाथायखौनो खोनाबाय थानांगौबा गोबां दुखु मोनो आरोना सिगाङावसो खोनादोंमोन जे बिदि जायो हमनानै लाङो न'निफ्राय हमनानै लांनानै गावथारखुमानानै गावसिनि सिलायखौनो होफ्लानानै उमुक तुमुकनि मानसि हाग्रानि मानसि होननानै फाव फान्दायनानै बेफोरबायदि खालामो गोबां दुखु दङ बेफोरबायदि गामि सिंफोराव दै जों खिन्थु खोनायोसोमोन खिन्थु एबार खेबसेयाव एकदम मेगनजोंनो नुथारनाय बायदि मोनबाय आरो आङो जिहेतु बेबायदि दुखु आं मोनफेराखैमोन आरो बे खेबसे बे मोनसे भिडिअ नायनानै आं बिराद दुखु मोनदों आरोथ' गोबां गहपुरावबो सिगाङावहाय इमान आइजोफोरखौ जेनेबा बर' हारिनि आइजोफोरखौ इमान रेप खालामबाय दासिमबो दङ होननानै खोनायो अब्ला दासिमबो जुदि दिनै एसेबां डिजिटेल मुगायावबो जुदि जोङो बेफोरबायदि दुखु खस्थ' सहायनांगौ जायोब्ला मा जागोन ना बेखायनो जोङो बयबो खौसे जानांगौ जोबनायाव आं बेखौनो बुङो जे जों बयबो खौसे जानांगौ जै बर' हारिनि खुलुमनाय जोंसार होननायनि बिबथै खिन्थु सेकेन्ड आइसिया बुंदों माने मानसिया टार्निंआव एक्सिडेन्ट जादों गाहावाबो दं बेन्डेज फानजोबखानाय आरो मानसिया थैबो गगासिनोखा ओमफ्राय जोङो केसखौबो गिदिर लिराखै होननानै सिखार जादों सेकेन्ड आइसिया ओमफ्राय दिनै गथनाया बेखौनोथ' जोंबो अभाब मोनबाय खोनानानै नोंसोर लोगो मोनना रायलायखाबाय आरो बै सासे लोगोआबो आरामसे जोंजों बे माबायावनो हमथालायना रायलायबाय न'आव फन नाङाखै नामा होननानै आरो जोंनावथ' फन गैया सानैबो दंमोन थारमाने सानैबो दं थानायाव दिनै खिन्थु खबरा उल्था जाबाय माब्ला मोना खबरखौ नोंसोर दिनै बिथांमोना थैबाय होननानै दहाय 6:30 मारै सोर खबर हरखो माने फनजों फन जालायबाय ओमफ्राय आरो बिदिनो फेसबुक माबायावबो नायबाय नंमारगौआनो जाबाय बिसास खालामो ने बिसोर मानि थाखाय गावथारदों मानि थाखाय माने बियो नंगौ दहाय बिफायानो होनलांखादों 2 नम्बर मावो
2 नम्बर दंफांनि 2 नम्बर मावो 2 नम्बर मावो बिजनेस मावो थारमाने औ ओमफ्राय माबोरैथो बुथारजाखो ओमफ्राय आफ्लागाव माबा टार्निंआव माबा एब्रेहैदोंनो हाग्रायाव ओमफ्राय दाना न' खाथिनि मानसिफोरखौ आं सिनायाखिसै होननानै न' खाथिनि मानसिया रिपर्ट हरबाय जाहैदों ओमफ्राय दाना सेरफांगुरिनि सेकेन्ड आइसिया लायबाय गावसोरनो सिखार लाखाजोब्बाय मैयाबो जों नायनायाव मानोथो होनबा दिनै मानोथो बिसोरखौ थैनाय होनना खबर बेनोथ' जोंहा साननांगौआ दा गाबा मोखां आरो बिसोरखौ ULB आफादनि सोद्रोमा होनना बुंदों नों मिथिगौ ना बेफोरखौ सेसफायारनि मानसिखा होननानै गावसोरनो खिन्थाना लाखानायखानो खिन्थु आफादाव थांखानाय मानसिया ओमफ्राय बिसोर गोदान आफादाव थांदोंमोन नामा थाङाखै दा बिसोरखौ